दुलाराय बर' फरायसा आफादनि बा 16थि जे बोसोरारि जख'नथाइ जथुमा बे गलाघाट जिल्लानि बे सिसुपानियाव जानो थांगासिनो दङ। आङो दिनै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' सासे बिबानगिरिजों लोगोसेयैनो दिनै बावहाय खौरां लानो फैदों आरो लोगोआव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंजों लोगोसे बिटिसिनि MCLA सन्जय सरगयारि बिथांखौबो दैथायहरफादों जे जोङो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जथुमा जानो गोनां दङ बेखौ जाहाथे जों खौरां लाहैयो आरो बेबायदिनो जों दहाय फुङाव फैनानै गासैखौबो जों नायदिंदों। अलमस्ट कमप्लिट जि साननै सानथाम दंबावो बेवहाय हाहैगोन खामानिफ्रा गासैबो साखाफारा जानानै दङ। दा बे हिसाबै जोङो नुदों जे बेवहाय जोबोद गोसो गुदुङै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बे ओनसोलनि सानसुमैफोर, बे ओनसोलनि समाज सिबियारि फरायसाफ्रा बेवहाय मैखोमै नांथाबनानै दङ हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय। आं मिजिंथिदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 16थि जे बोसोरारि जख'नथाइ बे हाबाफारिया मोजाङै मोजां खुंफुंजागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थान्दै मेल बे थान्दै मेलाव गोबां आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जागोन, जि सावरायनायफ्रा उननि समाव माहारिखौ दानायाव मोनसे लामा होगोन, मोनसे रादाब दैथायनो हागोन। समाजाव आथिखालाव गोबां जेंना जेंसिफोर दङ। जोंनि लाइमोनफ्रा दिनै फेग्रा मुवा बाहायनायाव बारानिख्रुइ बारा जालांगासिनो दङ। बेफोरखौ होबथानो थाखाय बोरै राहा लामा लानो हागोन बेफोर आयदाफ्राबो निस्सय बे सावरायनायाव जायगा मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु सोलोंथाइखौ लानानै मिशन मुडआव खामानि मावबाय थादों आरो जोंनाव गुन गोनां सोलोंथाइ जाहाथे लाबोनो हायो बिनि नाजाबाय थादों। माब्रै जोंनि बर' फरायसाफ्राबो UPSC APSCआव जाहाथे बुरजायै उथ्रिसार जानो हायो बेबायदि मोनसे थासारि लाबोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अहरह खामानि मावबाय थादों। दा बेफोर आयदाफोरखौ लानानै बेवहाय निस्सय सावरायलायनाय जागोन जे जों मोनसे आउटकाम फैगोन आरो बेखौ रायजो राजाफोरनो मोनसे रादाब, मोनसे मेसेज हिसाबै हरनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। बेवहाय BKWSCनि डेपुटि चिफ मानगोनां रमिय' नार्जारि बिथाङानो मासिगिरि बे बानजाय आफादनि, बिथांनि दैदेननायाव गासिबो खामानिफ्रा मोजाङै जागासिनो दङ। जोङो मोजां मोनो जे गलाघाट जिल्लायाव थानाय जोंनि जे बर'फोर, मोनसे बे गोजोनथाव बर'फ्रा खौरां, मोनफ्रोमबो थुनलाइ मोजां मोनग्रा बर'नि रायजो राजाफोरनि सोमावसारनाय, थाखाय मोनसे मोनफ्रोमबो गोजोनथाव बर'नि खौरां। जे आफादफोर बे आफादफोराव थानानै खामानि मावबाय थादों। थांनाय दिनैसिमबो बोसोरफोराव बेहाय खुंफुंबोनाय बायदिनो मैखोमै बिटिआर बे सरखारनि ओनसोल दैदेननायाव बा बे दुलाराय बर' फरायसा 2024 आफादखौ मायथाइयावबो सापर्ट गोजोन खालामो आरो बा बे खौसेथिखौ ओनसोलनि सिगाङाव दोननानै फरायसाफ्रा दुलाराय 3थि बर' क'क्राझार फरायसा थुनलाइयारि आफादजों फोरबो एबा नांथाबनानै क'क्राझार लिटारेरि दङ। फोरबो खुंफुंनो दाबो बे साखाफारा जादों। ओनसोलनिफ्राय सासे दुलाराय बर' फरायसा आफादाव सुबुं फोनांजाब नेहाथारि हिसाबै 2024 मायथाइनि जानुवारि दाननि खामानि 27, मावगासिनो 28 दङ। आरो 29 ओंखायनो जानुवारिसिम बे सानथामनि ओनसोला मेलगोनां जोंनि हाबाफारिजों गोजोननि नोगोर नागारथावना क'क्राझारनि हायै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बर'नि मोनसे 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ थावनि खुंफुंनो साखाफारा जादों। गलाघाट जिल्लायाव जायखौ बे बे फोरबोनि गाहाय ओनसोलनि मानसिफ्रा थांखियानो बुङो जादों बर' राव थुनलाइखौ बड'लेण्ड बुहुमाव होननानै सिनायथि होनायजों गुबुन लोगोसे हारिनि बे मानसिफ्रा फोरबोआव बुङो आरो गुबुन बे गुबुन एरियाखौ हादरनि गुबुन गुबुन मैखोम हारिनि बर' थुनलाइ ओनसोल दा लिरगिरिफोरनि बेनिखायनो बेवहाय रोंगौथिखौ मोजाङै मोजां फोरमायलायनाय। जाफुंसारगोन बेनिखायनो होननानै गासै जों रायजो राजाफोरखौ मिजिंथिदों। लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिनो गोसोखौ रंजाहोनो, हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, सोरजिनो गोसोखौ रंजाहोनो। गुबुन गुबुन आलासिफोरजों लोगोसे मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगोन आरो केबिनेट मिनिस्टारफोर जोंहा फैगोन। इउजि ब्रह्म फैगोन आरो जायगानि जिथु केबिनेट मिनिस्टार अजन्ता नेउग बिथाङाबो फैगोन, अशक सिंघाल फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि बर'नि MLAफोर, जोंनि बर'नि मोननै काउन्सिलनि EMफोर गोबां बयबो बेयाव बाहागो लाफैगोन। गासैबो थामथियारि। मानगोनां गिबि मन्थ्रिया फैयोबा बावहाय नाजावनो थाखाय बानजाय आफादा साखाफारा जानानै दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे गासैबो बिथिंखौ नोजोर होदों जे गेदेमा आलासिफोर फैयोबा बोरै जों नाजावनो बा बहा दोननो बहा थागोन गासैबो आयदाफोरखौ जों मिजिंथियो। बे ओनसोलाव फैयोबा बे ओनसोलनि अभाब अभिजुगफ्रा नि सायाव मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंलांगोन
मानोना बेवहाय माखासे जेंनाफोर दङ फरायसालि सरकारि जानांगौनि जेंनाफोर दङ हान्था मेलानि माखासे जेंनाफोर दङ बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ लानानै निस्सय मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रिया बाथ्रा बुंलांगोन होननानै जोङो मिजिंथियो। मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लेटारारि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो हारि